बे जाथायाथ' दुर्भाग्यजनक जोंनि बे सुकना ओनसोलाव नेशनेल पार्क होननानै बे ओनसोलखौ जोङो डिक्लेयार खालामबाय गभर्नमेन्टआ दा बाहाय आरो हाग्रायाव हा मोननायनि खुनु बेबादि नियम गैला एफारे आयेन बादियै जोङो जेसेबांखौ होनांगौ बे मथे मोनथावथाव मोनथायखौ जोङो होनानै होबाय दा बिनि बादै बे एफारे आयेननि बादै बिनि बे रुल्सखौ सिफायनानै जोङो सोरनोबा गोदानै हा होनो हाया बेखौ लुबैनानै बा बावहाय रायजो जानो हाग्रा एवस्रांहैनानै अख्रां गंसे नांगौ होननानै बुंबाय थाब्लाबो जानाय नङा मानसिया माने जोंनि सुबुंफ्रा बुजिनांसिगोन गोदो जोंहा माने हाग्रा सिफायनानै बर' हारिया माने रायजो जानायनि मोनसे DNA दङ बे DNAखौ दा 21st सेन्चुरियाव जोङो सोलायनानै लानांसिगोन जोङो बुजिनांसिगोन जे हाग्रानि सायाव जोङो निस्थुर जानो नाङा प्रकृति बा मिथिंगानि सायाव जोङो निस्थुर जानो नाङा जोङो मिथिंगाखौ अननो रोंब्लासो मिथिंगाया जोंखौ अनगोन खारन मिथिंगाजों जोंजों माने खाथि सोमोन्दो दङ बिफां फांसेया अक्सिजेन हगारो आरो मानसिया कार्बन डाइ अक्साइड हगारो बे हां लानायनि खाथि सोमोन्दो दं नेचारजों मानसिया दा जिब जुनार बिफां लाइफां बे मिथिंगाखौ जोङो सिफायनानै लायोबा जोंनिनो माने सुबुं माहारिनि खथि दङ बेनिखायनो जों बेखौ बुजिनाया मोजांसै थांनानै थानाय लाइभलिहुडनि थाखाय अल्टारनेटिभ बेबस्था बिनि फारसे सिन्था खालामनो जोङो रोंनांसिगौ दा जोङो जोंनि सम्पदखौनो जोङो फोजोबनानै लायोब्ला बबेखौ लानानै जोङो गावनि हादोर बा गावनि BTC होननानै खर' दिखांनानै बुंनानै लानो हागोन। सार बेनि गेजेराव मोनसे सोंथि बे हाग्रा दानस्रांनायखौ लानानै राजखान्थियारि हान्जाफोरा गावजों गावनि गेजेराव हा बुसारलायनाय नुयो सोरखारि बिफाननिफ्राय बेखौ होबथानायनि थाखाय गोख्रों राहा माबायदि लानो सानदों नोंथांमोना? सोरखारि बिफाननिफ्राय जोङो जेब्लायबो थागथियारि आरो सांग्रां हिसाबै सांग्रांथि जोङो रायजोफोरनि गेजेरावबो होदों आरो बेबादि इलिगेलिटिस जादोंब्ला जोङो हमदों मैयानि दिनावबो जोङो सासे मानसिखौ हमनाय जाबाय आरो बेखौ जोङो जेलाव हरनाय जागोन जोङो रावखौबो खेमा होनाय नङा आयेननि आवथायाव आयेनखौ सिफायनानै जाय मानसिफ्रा माने हाग्रा दाननो नागिरदों बिसोरखौ जोङो आयेन बादि साजा होनो थाखाय जेलाव दैथायहरनाय जागोन।